नोंथांमोननो आं दा देखायनोसै माइब्रा केम्प बैराखुन्दआव सबसे साबसिन माने केम्प साइट नोंथांमोनहा फैनानै हर थाफैनो हायो बाहाय दा मेन केम्पासखौ नायदो नोंथांमोनहा नै थुरिनि न' बानायदों बाहाय जिरायग्रा आरामनो बेनिफ्राय बे न' गोजौआव थानो हायो बैराखुन्दआव फैदोंलै दिनै ट्रेकिं खालामगोन आरो माइब्रा केम्पआवबो हर थागोन दिदोम ब्रादारमोननि माइब्रा केम्पआव बैराखुन्दआ बेनो धनस्री दैमा होनो बेखौ धनस्री रिभार इरिगेशननि थाखाय डाइभार्ट खालामनानै लांबाय दैखौ नै दैखौ दानखेबाय स्लुइस गेट बियो धनस्री रिभारनि इरिगेशन प्रजेक्ट जोङो दा बै हाजोनि सेरावनो थांगोन माइब्रा केम्प दङ आबाद मावनो दैखौ दानखेनानै लांदों बेनिफ्राय बे दालांखौ बारबानो अरुणाचल प्रदेश जाबाय बेनिफ्राय ओरै साहाथिं भुटान जाबाय दैखौ नायदो मा दै होनो बे भुटाननिफ्राय फैनाया जाम्पानि दै भुटाननिफ्राय फैनायखौ जाम्पानि दै होनो आरो अरुणाचलनिफ्राय फैनायखौ फैनाया बैराबि जाहैदों बे अरुणाचलनिफ्राय फैदों ओरै सानजाथिं अरुणाचल प्रदेश जाबाय ओरै साहाथिं भुटान जाबाय जाम्पानि ना भुटाननिफ्राय फैनायखौ जाम्पानि ओमफ्राय अरुणाचलनिफ्राय फैनायखौ बैराबि आरो लोगोसे ज' जानानै ओरै थांनाया बियो धनस्री जाबाय आसामाव थांनायखौ धनस्री होनबाय धनस्रीयाव दिनैसो मिन्थिबाय दैनि नामखौ खेनसे खिन्थाबावदो भुटाननिफ्राय फैनायखौ मा होनो जाम्पानि बुङो जाम्पानि दै जाहैदों भुटाननिफ्राय फैनायखौ आरो अरुणाचलनिफ्राय फैनायखौ बैराबि बिनिफ्राय मोननैजों ज' जाबाय नोंथांमोनहा नुबाय नै बिनिफ्राय खोलाथिं बोहैलांबाय आसामाव अदालगुरियाव बेखौ होनबाय धनस्री दिनै नोंथांमोनहा मिन्थिनो हाबाय बेनिफ्राय देखायनोसै नोंथांमोननो भुटाननिफ्राय फैनाय दै जाम्पानि अरुणाचलनिफ्राय बोहैबोनाया बैराबि ज' जानानै धनस्री जाबाय बिराद इन्टारेस्टिं दिनैसो मिन्थिबाय जोंनि दिदोम ब्रादार खिन्थानानैसो दिनैसो मिन्थिबाय बाहाय मोननै दैया ज' जायो भुटाननिफ्राय फैनायखौ जाम्पानि बिनिफ्राय अरुणाचलनिफ्राय फैनायखौ बैराबि बिनिफ्राय मोननै दैजों ज' जानानै धनस्री बेयो अदालगुरियाव बोहैलांबाय ओरै आसामाव बे केनेला मा होनो बेना दैजिरियाव थांनाया बेनो ना दा नोंथांमोनहा नुनो हाबाय जाम्पानि दै आरो बैराबि अरुणाचलनिफ्राय फैनाय बे दैयानो दैजिरि वाटारफलाव थाङो केनेलाव नोंथांमोनहा नुनो हादों नै बै बिल्डिं गोजौनिफ्राय मोजां भिउ नुयो होनदों नामा नुयो बे फुरा बैराखुन्दनि भिउखौ नुयो फुरा बैराखुन्द माने पिकनिक स्पट भिउखौ नुयो आङो गोबांथार बे जायगायाव फैबायमोन नाथाय दिनैसिम बे बिल्डिं गोजौआव गाखोहैफेराखैमोन दिनै नायनोसै माबायदि नुयो जोङो दा नैबे बिल्डिंनि गोजौआव गाखोनानै भिउसखौ एसे इन्जय खालामनो हास्थायगोन जों दा बिल्डिं गोजौआव गाखोनानै एसे भिउसखौ इन्जय खालामनो नाजाबाय नोंथांमोनहा नुनो हाबाय नै दा बिल्डिं गोजौनिफ्राय माबायदि नुयो बैराखुन्दनि हल पिकनिक स्पटखौ बिनिफ्राय मोजाङै नुहुरबाय आरो स्लुइस गेटखौबो मोजाङै नुनो हाबाय हरै सानजाथिंना अरुणाचल जाहैबाय बिनिफ्राय ओरैजाय साहाथिंनिया भुटान जाहैबाय
बेयो भुटानाव दंना इण्डियाआव दं दा बे पार्कआ बेयो इण्डियाआवनो दं इण्डियाआवनो दं एसे दावखोबानो भुटान जाबाय ना औ साहाथिं एसे दावखोबानो भुटान जाबाय भुटाना बैनिफ्रायनो ए बैहाय खुन्थिया दंना बेनिफ्राय थांनो होखाला आरो लोगोसे मन्दिर दं बेयाव शिब मन्दिर मोनसे बे इण्डियानि नामा बेयो इण्डियान नङा भुटाननि ना शिब मन्दिराबो आसामाव गैया भुटाननि सिङावसो दङ ना अ शिब मन्दिराबो मानि इण्डियानि सिङाव गैया भुटाननि सिङावसो दा नोंथांमोननो एसे भिउखौ देखायबावनोसै जाम्पानि दैखौ नायदो नोंथांमोनहा नै जाम्पानि भुटाननिफ्राय बोहैबोनाय बियो आरो अरुणाचलनिफ्राय बोहैबोनाया बैराबि मोननैजों ज' जाबाय बैराबकुन्दा होनबाय बेनिखायनो बेनिफ्राय बे दै बोहैलांनायखौ धनस्रि रिभार होननानै बुंबाय नोंथांमोनहा दिनै मोजाङैनो मिन्थिनो हाबाय आङो बे दालांखौ बारलांसिगोन दा मोनायाव आं हर थाहैगोन बिराद मोजां केम्प साइट दङ आरो ट्रेकिंबो खालामहैगोन वाटारफल दङ आङो दालांखौ बारबोबाय दा बे जायगाया अरुणाचल प्रदेशसो बिनि सिङाव गोबांथार दखान दङ गोबांथार मानसिया जानो लोंनो फैयो बाहाय गोथाव बेदर सावनाय मोनजायो बेनिफ्राय आं दा ओरैजाय खोलाथिंहाय ओंखारलांगोन माइब्रा केम्पआ बे हाजोनि उनावहाय दंहैयो आं दा बे माइब्रा केम्पआवनो थांसिगोन माइब्रा केम्पआव सफैबाय जोंहा ब्रादार टाटा खुलुमबाय गोजोनथोंसै ब्रादार मोनहा दंफैजोबो गोजोनथों माइब्रा केम्प सालायग्रा ब्रादार मोनहानो माइब्रा केम्प सालायो दे औ ए लोगो हमनो फैदों साथामा दे दहाय लाइभ भिडिअ नायदोंमोन नामा दे औ नोंथांमोननो आं दा देखायनोसै माइब्रा केम्प बैराबकुन्दआव सबसे साबसिन मानि केम्प साइट नोंथांमोनहा फैनानै हर थाफैनो हायो बाहाय थानायनि जेबो सिन्था गैया बिथांमोनहा गोबांथार टेन्ट दंखायो बाथरुम दङ दैनि फेसिलिटिस दं नोंथांमोनहा थाफैनायनि सिगां कन्टेक्ट खालामनानै बुकिं खालामहरग्रोनांगौ नोंथांमोननो आं दा एसे देखायनोसै माबायदि समायना रमायना बे माइब्रा केम्पआ बैराबकुन्दनि हाजोनि गाहायाव नोंथांमोनहा नायदो नै माबायदि समायना नुयो हाजो सेराव हाजो गुगानाय गुफुरफुरनो आरो बै हाजो गोजौआवहाय हाग्रानि बोरमा दंबावो सम नुहुरो दा मेन केम्पासखौ नायदो नोंथांमोनहा नै थुरिनि न' बानायदों बाहाय जिरायग्रा आरामनो बेनिफ्राय बे न' गोजौआव थानो हायो केम्पासा बिराद समायना बियो मेन मेड फरेस्टसो मानसि गायनानैसो बे दंफांफोरखौ फेदेरदों हाग्रा बानायदों दा गोबांथार जिब जुनारफोर फैनानै थाफैबाय मैदेर मोसा लख्रा मै हाग्रानि अमा बेनिफ्राय सेसाफोर जायगाया स्पेसियासथार गुवारथार बिराद सिरि बे धनस्रि दैनि गाबनायनि साउन्डखौ खोनानो हायो नोंथांमोनहा सोरबाफोर बैराबकुन्दआव हर थानो लुगैदोंबा फैनानै थाफैनो हागोन बे माइब्रा केम्पआव आं बे न' गोजौआव गाखोनानै देखायनोसै नोंथांमोननो गोजौआव गाखोबाय आं नोंथांमोननो देखायनोसै अखासो थाइफ्रिहांबाय माथो अखा हायाबा मोजां जागौमोन ट्रेकिं खालामनायाव गुसु दुगैनो हागौमोन दैयाव वाटारफलाव आं दा गोजौआव गाखोबोबाय नै माबायदि भिउखौ नुहुरनो हायो बे न' गोजौनिफ्राय नोंथांमोनहा नायदो नै बिराद समायना नुखायो बार खोलो बारथारदों अखायाबो एसे थाइफ्रिदों अखाया थाब नागारोबा मोजां जागौमोन
आङो भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै आङो बे ट्रेकिंनि भिडिअखौ गुबुनै आपल'ड खालामगोन नोंथांमोनहा जुदि मोजां मोनदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बे भिडिअखौबो लाइक आरो शेयार खालामनानै हो नोंथांमोनहा कमेन्टबो लिर आरो सोरबाफोर जुदि बैराखुन्दु उदालगुरियाव केम्पिं खालामनो लुगैदोंबा एबा हर थाफैनो लुगैदोंबा नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनानै हर थाफैनो हागोन बे माइब्रा केम्पआव आङो कन्टेक्ट नाम्बारफोरखौ स्क्रिनाव होखाजोब्बाय आरो डिसक्रिपसनावबो होनानै होगोन नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामहर ग्रुपआवबो फैनानै हर थाफैनो हायो 30, 40, 20, 15 बेफोरबायदि ज'यै नाथाय कन्टेक्ट खालामहरग्रोनांगौ 10 दङ बिस्रा गोबांनो 10 दङ बिसोरो 10खौ फिक्स खालामनानै होगोन आरो नोंथांमोनखौ 10आव थाहोगोन आरो सोरबाफोर जुदि बे कटेजआव फैनानै थाफैनो एक्सपिरियेन्स लानो लुगैदोंबा नोंथांमोनहा फैनानै थाफैनो हागोन नै मोननै कटेज दङ बिसिबां लायो नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामहरनानै सोंहरबानो जाबाय मानो होनबा आङो कन्टेक्ट नाम्बारखौ अलरेडि होखाबाय जोबोद समायना जायगा बैराखुन्दआव दासिमबो बेबायदि जायगा गैया आरो बेबायदि लकेसन मोननाय नङा बे हाजोनि सेराव ओरैबायदि समायना रमायना भिउस नुनो हायो दसे थानानै जोङो ट्रेकिं खालामहैगोन नोंथांमोनहा जुदि बे आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो साबस्क्राइबबो खालामबानो जाबाय आङो भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोनथोंसै जै बर' हारिनि